सिगां सेन्टारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनबावदों आरो बेजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसुनि मुङै आंनि बे मोनसे गोदान भिडिअआव साफ्रोमखौबो फोरबो जिसुनि मुङै बरायनानै लाग्रोनाय जाबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, आरोबाव दिनै बे दिननि गेजेरजों नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे गोदान भिडिअ आं दिनै लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनानै ख्रिस्टियान जिबनाव लाब मुलाम्फा मोनदेरनो हाबावगोन होननानै साफ्रोम नायगिरिफोरखौहाय बेखौनो फोरबो जिसुनि मुङै आङो मिजिंथि हरदों। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, दिनै नोंथांमोनजों बे भिडिअनि गेजेरजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ, गोथार बाइबेलनि गोथार लिरनायखौ बेखौनो दिनै नोंथांमोनजों सावरायनो आङो सानदों। बे टपिकआनो जाहैबाय नोंसोरो गुबुनखौ बिसार दाखालाम। बेनि सायावनो नोंथांमोनजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ फिसायै गुसुङै आङो सावरायनो सानदों। बेनो मा होननानै बुंदों जे नोंसोरो गुबुनखौ बिसार दाखालाम। बेनि सोमोन्दै दिनै बे बाथ्राखौ जेसेबांनाखि जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय, बिब' बिनानावफोर दिनै जों साफ्रोमबो दिनै मिथिगौ, नङा होमबा? जों दिनै मिथिगौ जे जों ख्रिस्टियानफ्रा गुबुनखौ रायखोमानो मोना, गुबुनखौ बिसार खालामनो मोना, बा गुबुननि गाज्रि दिनै जोङो खामानि मावनो मोना। दिनै जों साफ्रोमबो दिनै मिथिगौ। अब्ला दिनै मिन्थिसेयावबो, खोनासेयावबो, अब्ला दिनै जों मानो गुबुनखौ बिसार खालामबावो, गुबुनखौ रायखोमाबावो, गुबुननि दिनै जों मानो गाज्रि खामानि मावबावो होनब्ला थारैनो जोङो मा नंथारगौ ख्रिस्टियान बा बाइबेलनि बादि ख्रिस्टियान दिनै जोङो जादों ने? अब्ला मा जोङो थारैनो इसोरनि बाथ्राखौ बा गोथार बाइबेलनि रावखौ जोङो मानिमारदों ने? अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, जेब्ला जोङो गोथौयै बेनि सोमोन्दै जेब्ला जोङो गावखौनो बिसार खालामनानै नायो, नङा होमबा? जेब्ला जोङो गावखौनो बिसार खालामनानै बा फरिखा खालामनानै जेब्ला जोङो गावखौनो सिन्था खालामो होनब्ला जोङो इसोरनि आयदायाव थानाय गोथार बाइबेलनि बाथ्रायाव थानायखौ दिनै जोङो गावखौनो मोननो थाङा। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, माबोरै दुखुनांथाव जोंनि ख्रिस्टियान जिबनालाय, मा रोखोम अबस्थायाव दङ जोंनि जिबनालाय इसोरनियावहाय, जिसु ख्रिस्ट'नियाव जोङो मा रोखोम दिनै थांनानै दङ बे इसोरनियाव जोङो बेखौसो बिसार खालामनि। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, दिनै बे बिषयनि सायावनो नोंथांमोनजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ गुसुङै आङो सावरायनो सानदों। अनजाग्रा लोगोफोर, दिनै बाइबेला दिनै जोंखौ गुबुनखौ बिसार खालामनाय, गुबुननि सायाव मिथिया हुसिया रायज्लायनाय, गुबुननि सायाव गाज्रि खोथा बुंनायनि सायाव बेफोरबादिखौ जोंखौ होबथादों, जोंखौ माना खालामदों। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, दिनै गोथार बाइबेला, बे इसोरा बे बाइबेलनि दुवारै बे जोंखौ होबथादों। गुबुननि सायाव गाज्रि बुंनाय, गुबुनखौ बिसार खालामनाय, मिथिया हुसिया गुबुननि सायावहाय खोथा बुंनाय जे होबथादों। नायदो, बे होबथानायाव जोङो थानो हायाखै। बे होबथानायाव, बे माना खालामनायाव जों थानो हायाखै। बरंस बे माना खालामनायखौ, बे होबथानायखौ जोङो जुनारफोर बादि, मोसौफोर बादि, जुनारफोर बादि बारसिनानै जोङो थांदों। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, जोङो सिन्था खालामनि, जेब्ला सासे लावखारा गावनि फालो, गावनि मेन्दाखौ गुमो आरो जे जायगायाव थांनो नाङा बेयाव जुदि थाङो, बे मोसौफ्रा, बे मेन्दाफ्रा, लावखारफ्रा मा रोखोम पानिशमेन्ट होयो, लावखारफ्रा दिनै मा रोखोम दुखु मोनो नोंथांमोना मिथिगौ ना? दिनै जोंबो इसोरनियाव दिनै बेबादिनो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, मा होनो जों गोथौयै जों बिसार खालामनानै जोङो नायनि आरोखि। अब्ला फैदो ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर, जोङो गोथार बाइबेलनि बाथ्रा सिरिफोरखौ जोङो फरायनानै बे समाव सोलोंज्लायनि, खोनासंज्लायनि जे गाहाम बाथ्राया जोंखौ मा बुंदों बेनि सायाव।
आरो बेनि सिगां अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जोङो गोबांथार समावनो मिथिगौना मिथिया हसिया जों गुबुनखौ बिसार खालामो रायखोमायो दसि खालामो गुबुनखौ गावखौ दोनथ'नानै गावनि बेबहारखौ दोननानै गावनि गासैखौ दोनथ'नानै गुबुनखौ दिनै जोङो रायखोमायो मा रोखोम इसोरनि खाथियाव दिनै बे दायि मा रोखोम इसोरनि खाथियाव बे गोरोन्थि जोङो बेखौ मिथिनानै लानो नांगोन अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर अब्ला फैदो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जोङो गोथार बाइबेलनि बाथ्राया मा बुंदों जोङो फरायनानै बे समाव खोनासंज्लायनि थ' बे समाव आङो नोंथांमोननिसिम dear viewers जेसेबांनाखि दङ आङो फरायनानै नोंथांमोननो खोनासंहोनो थाखाय आं आखायाव लाबाय स' बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां लुकासनि 2 बालाबनि 37 सिरि Gospel of Luke chapter 6 verse 37 So dear friends let me read now फरायनि जिसुनि मुङै नोंसोरो बिसार दाखालाम अब्ला नोंसोरबो इसोरजों बिसार खालामजानाय नङा मिथिबायना गाहाम खौरां लुकासआव दिनै मा होननानै बुंदों गिबि सिरियावनो मा होनदों नोंसोरो बिसार दाखालाम अब्ला नोंसोरबो इसोरजों बिसार खालामजानाय नङा that means what dear friends दिनै बे बाथ्रा सिरि बे बाथ्रानि गेजेरजों बे बाइबेल सिरिनि गेजेरजों दिनै जों बेखौनो मोननो सोलोंनो हायो जेब्ला जोङो गुबुनखौ जेब्ला जोङो बिसार खालामगोन बे इसोराबो दिनै जोंखौ बिसार खालामगोन अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर होनब्ला मा दिनैनिफ्राय जोङो बिसार खालामबावगोन ने होनब्ला मा दिनैनिफ्राय जों गुबुनखौ जों रायखोमाबावगोन ने गुबुनखौ जोङो दसि खालामबावगोन ने जोङो सिन्था खालामनि अनजाग्रा ख्रिस्टियान बिदा फंबाय बिमा बिफाफोर मा होननानै बुंदों बाइबेलनि बाथ्राया गिबि सिरियावनो नोंसोरो बिसार दाखालाम अब्ला नोंसोरबो इसोरजों बिसार खालामजानाय नङा नै जुदि जोङो गुबुनखौ बिसार खालामोब्ला इसोराबो बिसार खालामगोन जुदि जोङो बिसार खालामाखैब्ला दस्राखौ दसि होआखैब्ला बे इसोराबो दसि खालामनाय नङा जोंखौ आरो जोंखौ बिसार खालामनाय नङा अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बे बाथ्रानि सिरिया दिनै जोंनो बेखौसो फोरोंदों दिनै गोबांथार बेनि एक्सप्लेनेसन मिनिंफोर दङ दिनै बे आं गोथौ मिनिं एक्सप्लेनेसनाव आं दिनै थाङाखै आङो सिदायैनो दिनै आङो बेयाव फैदों आरो गाहाय सिरियाव बुंदों नोंसोरो गुबुनखौ दादुसि अब्ला नोंसोरो इसोरजों दुसि जानाय नङा मिथिबायना नोंसोरो गुबुनखौ दादुसि दाय दा हम that means नोंसोरबो इसोरजों मा दुसि जानाय नङा जेब्ला जोङो गुबुनखौ दसि खालामगोन दुसिगोन अब्ला बे इसोराबो दिनै जोंखौ दुसिगोन अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दिनै जोङो बे बाथ्रानिफ्राय आरोबाव बेखौ दिनै जों सोलोंनो हायो नोंसोरो खेमा हो अब्ला नोंसोरो खेमा मोनगोन गाहाय सिरियाव मा होनना बुंदों नोंसोरो खेमा हो अब्ला नोंसोरबो खेमा मोनगोन नायदो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बाइबेला दिनै जोंखौ मा रोखोम बुंदों जोङो दिनै ख्रिस्टियान जानायखाय जोङो बेखौ मिथिथारनो नांगोन अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिदा फंबाय बिमा बिफाफोर बिब' बिनानावफोर बिदा फंबायफोर जुदि जोङो गुबुनखौ दसि खालामोब्ला बे इसोराबो जोंखौ दसि खालामगोन जुदि जोङो खेमा होयोब्ला बे इसोराबो जोंखौ खेमा होगोन अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर नायदो बाइबेलनि बाथ्राया दिनै जोंखौ बेसे मोजां बानजायदों बुजायदों फोरोंदों अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दिनै बेखौ मिथिनानैबो मा दिनै आरोबाव जोङो गुबुनखौ बिसार खालामबावगोन नामा गुबुनखौ दसि खालामबावगोन नामा जोङो खेमा होआलाबा जों थानाय नङा नामा बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जेन' जों इसोरजों बिसार खालामजाया जेन' जों इसोरजों दसि खालामजाया जेन' जों इसोरजों खेमा मोनो दिनै जोङो बेखौ हास्थायनि जों बेखौ नागिरनि मानो because of we are Christian why dear friends मानो अनजाग्रा लोगोफोर खारना बेनो जाहैबाय जेन' जोङो इसोरजों बिसार खालामजाया इसोरजों जेन' जों दसि खालामजाया जेन' जों इसोरजों खेमा होजायो दिनै जोङो बेखौ नागिरनि आरो गुबुनखौ जेन' जों बिसार खालामा जेन' जोङो गुबुनखौहाय दसि खालामा आरो खेमा होयो जेन' जोंबो इसोरजों बेफोरबादिखौ मोननो हानायफोरबादि
दिनै जोङो बेखौ नागिरथारनो नांगोन जोङो we must मा बेखौ खालामथारनो नांगोन अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर अब्लासो जोंहा जिबनाव बा जिउआव संसाराव पृथिबियाव बे मध्यपुरियाव ख्रिस्टान जानायनि जोंहा लाब मुलाम्फा उन्नति जागोन अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दिनै जोङो बेखौ मिथिथारनो नांगोन दिनै जों साफ्रोमबो दिनै जों मिथिगौ जों ख्रिस्टियानफ्रा गुबुनखौ बिसार खालामनो मोना गुबुनखौ दसि खालामनो मोना नाथाय जोङो बिसार खालामो दसि खालामो मिथिया हसिया गुबुनखौ दिनै जोङो बिसार खालामो दाय हमो दसि होयो जुदि जोङो बेबायदि मावोब्ला बेबायदि खालामोब्ला इसोराबो थारैनो नोंथांखौ आंखौ दसि खालामबाय बिसार खालामबाय अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर जों गोथौयै जोङो सिन्था खालामनि गोथौयै सिरियासै ख्रिस्टियान जिबनाव जोङो थांनानै थानि अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दिनै जोङो बेखौ मिथिथारनो नांगोन आरोबाव जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै आं नोंथांमोननो खोनासंहोनो आं आखायाव लाबोदों स' बे बाइबेल सिरिखौ आङो डिजिटेल मबाइल एपनिफ्राय बे बाइबेल सिरिखौ लानाय जादों स' बेखौ मोननो हागोन एफेसियासनि 4 बालाबनि 29 सिरि बेखौ आं फरायनि दा बेखौ मोननो हागोन dear friends Ephesians chapter 4 verse 29 so dear friends let's read once again let's listen once again what the word of God is written here yes or no dear friends दे जों खनसेबाव फरायनानै खोनासंज्लायबावनि बेयाव बेबायदि लिरदों नोंसोरो गाज्रि बाथ्राफोरखौ बाहायालाबानो नांगौ बादि गुबुनखौ दिखांनो हाथाव बाथ्राफोरखौल' बाहायदो गिबि सिरियाव मा बुंदों नोंसोरो गाज्रि बाथ्राफोरखौ बाहायालाबानो गुबुनखौ मा दिखांनो हाथाव बाथ्राफोरखौल' बाहायदो गिबि सिरियाव दिनै जों बेखौ मोननो हाबाय मा होननानै बुंदों एफेसियासआव जोंखौ बेबायदि होनबावदों जोंखौ माना खालामबावदों नोंसोरो गाज्रि बाथ्राफोरखौ बाहायालाबानो मा गुबुनखौ दिखांनो हाथाव बाथ्राफोरखौल' बाहायदो गुबुनखौ मोजां खालामनो हाथाव बाथ्राफोरखौल' बाहायदो गुबुनखौ मा गाज्रियाव गोग्लैलांदोंब्ला गुबुनखौ गाज्रिनिफ्राय मोजाङाव लाबोनो हानाय बाथ्राफोरखौल' नोंसोरो बाहायदो दिनै बाइबेलनि सिरिया दिनै जोंखौ बेबायदि बानजायबावबाय अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर मा गाज्रि बाथ्राखौ बाहायालाबानो जे बाथ्राफ्रा मानसिफोरखौ गाज्रियाव दैदेनलाङो जे जोंनि बाथ्रा बाहायनायफ्रा मानसिफोरखौ गाज्रियाव खोख्लैयो गोसोआव गाज्रि मोनहोयो दुखु मोनहोयो बेफोरखौ बाहायालाबानो बेफोरखौ बुङालाबानो मा जे बाथ्राफ्रा गुबुनखौ लुखांनो हायो दिखांनो हायो मोजाङाव लाबोनो हायो इसोरनियाव थांनानै थानायावबो दिनै बेबायदि बाथ्राफोरखौल' नोंसोरो दिनै बाहायदो होननानै गोथार बाथ्राया दिनै जोंखौ बानजायबावबाय रिक्वेस्ट खालामबावबाय खावलायबावबाय अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर नाथाय दिनै जोङो बेनि जायगायाव गुबुनखौ जोंनि ओंखारनाय बाथ्राफ्रा गुबुनखौ दुखु होदों दिखाङाखै खोख्लैदों माबादि दिनै जोङो बाथ्रा बाहायदों अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जोङो गावखौ परिख्खा खालामनानै बिसार खालामनानै नायनि आरो गाहायनि सिरियाव बुंदों अब्लानिया नोंनि बुंनायखौ जाया खोनासंगोन बिसोरहा गाहाम जागोन मानो जोङो मोजां बाथ्रा बुंनायखाय गुबुनखौ दिखांनो हाथावथाव बाथ्रा बुंनायखाय जाय मानसिया जोंनि बाथ्राखौ खोनागोन खोनाहैगोन खोनासंगोन बिसोरहा मा गाहाम जागोन मोजां जागोन दिनै जोंनो बाइबेला बेखौसो रिक्वेस्ट खालामदों जे गुबुना जेन' मोजां जायो जोंनि बाथ्राफोरखौ खोनानानै खोनासंनानै जेन' गुबुना जेन' गाहाम जाहैयो दिनै बेबायदि बाथ्राखौसो बुंनांगौनि थाखाय बाइबेला दिनै जोंखौ रिक्वेस्ट खालामदों खावलायदों गोथार बाथ्रानि रावा अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर अब्ला दिनै जोङो मा रोखोम बाथ्रा बाहायो
जोङो जोंनि बाथ्रा बाहायनाया गुबुनखौ दसि खालामो नामा, गुबुनखौ गोग्लैहोयो नामा, दुखु होयो नामा, जों बेखौ सिन्था खालामनानै नायनि दिनैनिफ्राय। बेनिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बाइबेलनि बाथ्रा दिनै जोंखौ बेखौनो बार बार रिक्वेस्ट खालामदों, नोंसोरो गुबुनखौ बिसार दाखालाम, जेन' नोंबो इसोरजों बिसार खालामजायै बादि। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बे बाइबेल सिरिनि गेजेरजोंनो दिनै नोंथांमोनजों फोरबोनि बाथ्राखौ आं दिनै रायलायबाय, सावरायबाय। थ' नायगिरि खोनासंग्रा साफ्रोमखौबो फोरबो जिसुनि मुङै आङो बेखौनो मिजिं थिहरदों, आसा खालामदों जे दिनैनिफ्राय जों बेफोरबादि सोरबाफोर आंनि भिउवार्स, आंनि साबस्क्राइबार्सफ्रा जायफ्रा ख्रिस्ट'खौ मोननानै बा मोनबाय आरो जायफ्रा दिनै गुबुनखौ दसि खालामनाय, रायखोमानाय ना बिसार खालामनाय दङब्ला, फै अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, बेनि जायगायाव जे जोंनि खुगानिफ्राय ओंखारनाय रावफ्रा गुबुनखौ दिखांनो हायो, गुबुनखौ इसोरनियाव लुखांनो हायो, दिनै जोङो बेबायदि रावफोरखौ जोङो बाहायनि। जोङो मा गाज्रि बाथ्राफोरखौ बाहायालाबानो जोङो मोजां बाथ्रा बाहायनानै जेन' जों गुबुनखौ लुखांनो, दिखांनो जेन' जोङो हायो। जोङो मानसि जानायखाय गोबांथार समावनो जोङो दुरबलथा, अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, जोङो दुरबलथाखाय गुबुननि दसि खालामनाय, बिसार खालामनायखौ जेब्ला जोङो खोनायो, जोङो दुरबल जायो, गोग्लैयो, सौथुयो। बेनिखायनो बे सौथु होनाय, गोग्लैहोनाय बाथ्राखौ बाहायालाबानो फै दिनैनिफ्राय जेन' जोंनि बाथ्राखौ जाया खोनागोन, खोनासंहैगोन बा खोनाहैगोन, खोनासंनानै खोनाहैनानै लुखांजानाय, मोजां जानाय, गाहाम जानायखौ मोननो हानायफोरबायदि बेबायदि बाथ्राखौ दिनै जोङो बाहायदिनि। मानो? जोङो ख्रिस्टियान जानायखाय, फोरबो जिसु ख्रिस्ट'नि बिसा जानायखाय दिनै जोङो बेफोरबायदि जादिनि। थ' हामबायसै अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, इसोरा बे गुसुं भिडिअनि गेजेरजों बे भिडिअखौ नायग्रा, खोनासंग्रा साफ्रोमखौ बोर होथों। बेखौनो नायगिरि खोनासंग्रा साफ्रोमखौबो फोरबो जिसुनियाव आङो मिजिं थिहरबाय। स' हामबायसै अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, इसोरा नोंथांमोन बयखौबो बोर होथों। गोजोन्थों, खुलुमबाय।